दिनैसो लोगो मोननायखाय ज' जानो नागिरदों ओरैनोथ' स्कुलाव दोननाया गारियावसो हरो नालाय लोगो मोना एगजामखाय थाइजौ ज' जानो नागिरदों आरो जोङो लगायनोसै आङो हाय लोगोफोर दिनै नै आं थाइजौखौ लोगोनि न'आव लांनि फिसालानि एगजाम नालाय एगजामाव नेहैनोसै नेहैनाय फाजेनो लोगोनि न'आव जाहैनोसै स्कुलाव फिसा नेनाया थाइजौ जाहैनोसै र' लोगोनि न'आव मनासे थाइजौ लानायखौब्रा लामाखौ बबे खनायाव दंफैयो लोगोनि न'आव थाइजौ लानानै थांनानै जाहैनो नागिरदों ना भारा थायो खोमा इदिबा मालाबा दानो मालाबा दाना मनासे लादों थाइजौखौ नै लोगोनि न'आव थांनानै जाहैनो नागिरदों माथो न'आबो दैबानासो नै जा भिथोर दासो हरफिनदों आरो इयो फन Manuase nanay थांबोलाय आयु मा नायले थाइजौ लाबोदों माथो डाइनिं लाबोलायखो दै लेथ्रा साखोलिनो जोबलांनायसो नुवाखै जा दै जादों ओमफ्राय लामाया आजादि जिरायना मबाइल सेरगासिनो हनै सासेया नै मनासो लाबोदों एबार इखौ हानानै जानोसै जोङो एगजामबाल' लोगो मोनो नालाय ज' जानो लुगैनानै थाइजौखौ लाबोफाबाय सोरजों बेस्थ' थाइजौ लेमनानैसै जानोसै फैदो मामियालाय बोरो जा गिदिरखा एथ' गिदिर जागोन इयो थोरसिबाबो जायोब्रा हानोसै आं नो केमेराखौ हमना हो एसे हानायखौ देखायनांगोन ना भिडिअ थाइजौ जादों ना जोंना मायावबा गेसाव दाबो हाखाङाखै नै एसे बुरजा हाखांनानै दा खेबफिनसै दे लोगोफोर नायबाय था नै लेमखांबाय जानोसै नै इखौ फिसाजोनो दोनदो नोंसा स्कुल गबा जाथोंसै आंनि भिडिअ नायगासिनो फेरा बानायनायखौ नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय नै लगायनोसै आं जाग्राफोराबा मेल्ला आंखौसो लगायनो होबाय बानलु दांनो गियोनो लोगोफ्रा आंना होनोसै ओइ सिनिका मा बानलु थाइब्रै गोजो होनसै थाइब्रै गोजो आलौद्रायगोन खोमा थाइब्रै गोजो होनसै बानलुआ बेगरखौबो सोबथोंहाय इसोरबो सोबनाय नङा नामा इसोरलाय मोनथाम हमसै ना खयाखै इसोरबो नै जादो लोगोफोर गोथाव गोथाव बानायथारबाय नै साबैसेमोन सोरबा जानो लुगैदोंबा फैनो हागोन जोंनि थाइजौ खाजिखौ जानो लोगोआ आंना बिराद साफा बुंनो लुगैदों बेनोबो खुलिना होनोसै आं नोंथांमोना सापर्ट खालामनायखौबो नोंसोरबो नायनानै साबसक्राइब खालामनाया जादोंना जायाखै नै दा सोरनावबा बारा थांखो साबैसे नायलाय बे गथ'नो आलदा दोनासै नोङो अबेखौ सिख्लाफोरनो इखौ बिदो होमबा जोंहा हानहरदो जादो मोखांफोरखौ थिखांला बे आखाया आंना सामुस दंमोन ओइ नै सामुस दंथ' आं नैयावसो दोनहरदों ए दहाय आं मोनसे होदोंमोन आरो ओंखायनो साम'सा आखाइजों जानोसै माबाबायहाय अखा हानायखाय दै दैब्रु जाबाय जाद' नोंहाबो ल'सो लोगो मोनो नालाय मा होनदों ओरै जा ओरै जालाय ललिपप जाबाय आगैयासो लुगैसिगोन ना एबार हेल'
एबार गय जानोसै जोङो जोंनिया टिउसनखौ माबादों आरो गय जानोसै सुनै लाबो नोंबो जायो नै जा नायगासिनो औ आंनि जायगालाय मा मेख्ला गाननायखौ एवना नङा आंबो गानखायो मानो थांसैलाय जोङो एबार फिसाला फिसाजोफोरखौ लायनो स्कुलाव ओंखारबोफिनबाय जाखांनानै